Good morning everyone. Namun boy, tuan sini baru naikkan. Jadi air pun mesti jalan video ramai pun mesti kita jalan. Asal kalau mungkin nanti video itu terjadi naikkan. Ada ke farter semua hai naikkan. White pasar ukara kasih mesti. Jadi itu ada. Mana berat kebukan mungkin orang hai. Ini hai mana ukara baik. Itu berat kebukan mungkin saja mungkin apa. Mengapa dosan begini-begini? Kehap, ragu ibadah ni lagi sudah ada turbol dari dulu naik mabri. Hari sanksi mungkin, bopar mana, sampai bagiannya, berat bawa tu bagian ada. Jadi hari ini bagian mungkai, ane bukai orang tu kiri kesulitan lain naik. Sebab orang kafi baik, kiti wati putih sakai berjabat menjadikan mereka. Saya rangka bayi beliau, akar orang yang ada ini sahabat, dia mana lagi. Kira boria ni. Pura hab lain ni hata tu kaya. Semua ini yang salah baik. Kita ada kegiatan kita mungkin. Ya kita potong bang Masa sini ukah kenai lagi kefor mabas handung budung deng. Ada gajang cimas celni habas nama handung itu handung dunglai bene ukah ni semua. Kadang-kadang sandung budundeng, ukah hadeng, dimasel ni haba. Logoफोर बे समावहाय आं नै दा ना सायदों मैथाजों जानो सेनाव एसे नांनायमोन दा बेखौनो आङो सायबाय थादों आरो मैथा मोनजायैया बिराद गोबाव जाबायमोन नालाय दा ओंखायनो मैथाजों एसे गोथाव जाथारनोसै आरो गोखै ओंख्रि मोनजायैया एसे गोबाव जाबायमोन मैथा गोखैजों आरामसे संसै आरो आंसो संबावगोन बरियानो नै नायाबो नै बिराद बरिया फिथिख्रि लगाय बोथिया लगाय बिनिफ्राय नाथुरबो दङ मला मासबो दङ बिराद बरिया आरो बिदि मिक्स थायोबा मोजां जाथारो आरो बोथियाबो जि गिदिर नै फिथिख्रिबो जखा आरो जोंनि थाखाय बिराद जखानिखा आरो थोजासे बेनो ओरैनो साथाम नालाय साथामाव सानैयाल' बांसिन जानाय जायो फिसाजोआथ' उन्दै नालाय बारा जानो हाया बरिया माबानोसै आरो सिथोब-सिथोबनो बरियाखा नै बेवहाय खुसिया मासे एसे थेलेबलेब नांबावदों बेखौबो गारा एवजानायाव दङ आरामसे नेरसिं बिलाइ होलायनानै मैथा ओंख्रि संदों आं नै लोगोफोर बिराद बरिया नाजों गोथाव संबाय गोलोमफ्रुलायबाय मा खालामनो आरो गरम माने फांखाबो होजाया फांखा होयोबा बे गेसनि अरा खारलाय मालाय मोजां नाङा नालाय दा ओंखायनो नै गोलोमफ्रुलायनाय गेसाव संगासिनो दं आङो बिराद बरिया साइज जाबाय ओंख्रियालाय नै नाजों ग्लाब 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 गोदौथारदों मैथा ओंख्रिजों नाजों बरिया गोखै जानोसै ना बालाबाथिया एसे फिथिख्रि एसे लगाय मोन्देर जा गोथाव जाखासिगोन बायदि मोनबायलाय बरिया गोथाव हिन्जावा माइ गायहैदों नालाय दा आंहा संनांलायबाय बिराद बरिया गोथाव संना दोनसै आङो दा मासे गोथाव संहोलायलायनाय जाफैथोंसै